बिराद मोजां नुखादोंना देग्लाय नै हेलौ लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय लोगोफोर दिनै आङो नै बैयाव स्मिट्रियाव बड'लेण्ड मार्चार्सनि माबा मुंख्लंफोरनि सान आरो दिनै बिटिसिनि मुंख्लं सानाव दिनै जोङो गाबोनसो जागोन दिनै बिबार खाग्रोनांगौ माला गानहोग्रोनांगौ आं दा थांसै लोगोफोर नोंसिनोबो देखायगोन नायलांबाय था सनाफोर मोनबाय नै गेटखौसो देखायनोसै मालाय साजायगासिनो दङ नैलाय गेटआ देखायसै नै बिराद समायना नुबाय आइयो बिबारा जा समायना समायनाखा नै मोजां मोजां बिबारा लेट जाबाय आंहा बोराया अफिस दङ ना ओमफ्राय दा गावसो खुरनानै जाबावबाय फैबाय ओंखामा सङाबा सङो जोंना सङा भिडिअ खालामनां आलासि जिरायग्रा नै ओरैबो बिराद साजायबाय खेबथ'ला बिराद मोजां नुखादोंना देग्लाय नै बेरायफैदो सनाफोर आयु जा मोजां नुखादों दा खेबसै र' नै संमोनहा मेदाम बायद'मोनजोब बिसोर गासिबो आयु बिजोमायजो दंखायो बेना बिजोमायजोआ फैयाखै नोरै खेबनां र' ओरैबो जिरायग्रा आरो बैथिं खेबहैबावाखै गाखोलांसै आयौ जि बेरायदों हनै मालाय बिबारा समायना समायना बिबार लोगो मोनलायबाय बिजावजालिफ्रा खाखांलायबावबाय हनै बोराया अफिस दंना ओंखाम सङाबानो फैनो मोना बानायबाय बिबार खाग्राफ्रा भिडिअ खालामग्राया फैयाखै दासो फैदो भिडिअ खालामग्रा बिबार खायाखै बियो सोलाबाहाय बोराया अफिस दंना नै आयु बिबार खाग्राफ्रा नै आयै जा मोजां मोजां नुखाबाय नैलाय
मोजांखा नै ओरैबो ओरैनाबो मोजांथार बेया आलदा कालार Wah, ini kan aku siung dia tadi. Iya nih. दा बेयाव माला गानहोजोबगोन बैयाव मुंख्लंफोरनो माला गानहोजोबगोन दा बैयाव ओरैबो बिबार खेबदां मोजां नुखायो ओइ जारुमोन Hei, Jaruman. Sumaina rumana nutadeng goja gothang. Oरै थमब्लेब खेबलांथारसां ओरैबो दं बिबारजोब गासिबो बिराद मोजांखा लोगोफोर बेरायफैदो गाबोनसो जागोन 10 फेब्रुवारियाव मुंख्लं सान फालिनाय नै ओरैबो दंजोबो बिबारानो जोब बे गाहाय गाहायसो जा मोजांखा आयो बिबारनि माबा नांलायलायबायहाय नैबे फुख्रि बायदि दै दङ नै गाबोनसो गगोन बियो दिनै जोंहा बिबार साजायनांगौ नै बेबो जोबोद बुरजा मोजांखा ओरै थांफिनसै बैथिं थांथ'ला बिथिं बिबार गैथ'वा होमबाबो बिराद समायना जायगाया गोलाव जासिगोन मोननै हगारनांसिगोन आं गाबोननि मोनसे दिनै दा नैबेहाय माला गानहोजोबगोन नैबेहाय मुंख्लंफोरनि नाम दंजोबो ना बाव बिसोरखौ खेबनांसै थाबायनायखौ खेबबा मोजां नुयो नै बिराद साफा खालामबाय मालाय फुगारनांगौना नै बिसोरखौ बे मुंख्लंफोरनि नाम
बिदिखौसो मोजां नुसिनो फुगारबाय मालाय नै साफा खालामबाय दा माला गानहोसिगोन बाहाय ओइ आब' ओरै खालामहरबाल जानो माला गानहोगोन बाहाय दा ओंखायनो एसे साफा खालामनांगौ ना जाथ'बाय बिबार खानायखौ लानां मोजां बिबारफ्रा आयै आयै समायना रमायना नुथारबाय नै फटक लादों मालाय नै फटक लादों मोजां खालामनानै मा बिबार बोखांगासिनो दं खोमसियानो आजां गाजां नालाय दे फैदो हनै बिबार लाबोबाय बिबार होनोसै माला सुनोसै गथा गथा नै जोंहा बावैसै बिराद समायनाखा नै बिबारफ्रा नै नोंखौ नुथारबाय बिराद समायना गोजा बिबारफ्रा बिबार हैनोसै बै मुंख्लं माबायाव नै बाहाय माला गानहोनोसै रेडि जाजोब्बाय माला गानहोबाय नै मुंख्लंफोरनो गानहोथ'वाखै होखांबाय होजोब्बाय बाजैया होगासिनो दं साफा खालामदों सासे मालाय आर'नाइ मोजां मोजां लादो बैयाव साप्लाय आयु गानसो जानाय नंलालाय दाननांगौआ
नै बिबार खाग्राफ्रा बिराद समायना रमायनाखा बिबार खाग्राफोर आरो माला गानहोग्राफोर माला गानहोग्राफोरखौ खेबजोबना बिबारानो दाबो सायखाङा माला गानहोग्राफोर माला गानहोग्राफोरखौ खेबनांसै जोब्बाय आयु मा जाखोथाय माला सुग्राफोर जोबथ'बाय लोगोफोर दं दोनथ'बाय